हावराघाट बे गेलेग्रा फोथाराव जोंनि जिल्ला बर' साहित्य सभानि 29थि बोसोरारि जथुम्मा बेजों खुंफानो हानाय 22थि जिल्ला बर' आफादनि बोसोरारि जथुम्माया थामथि बान्था मोननो हानाय फरायना सनालि बसुमतारी बे मेलाव कलेज बाहाय सेमिस्टार खन्थाइनि मुङा हनै बर'फोर माने एमएलए मानगोनां दरसिं कार्बि आंलं जिल्ला नाथाय बिथाङा एंगारनो हायै आइजो अनसाय आफादनि मानगोनां आफादगिरि जायखिजाया मुसिमा फुलमनि ब्रह्म साननाय गेदेमाफोरनि आखाइनिफ्राय बान्थाखौ लांनो थाखाय आङो गुरै खावलायबाय। रावखौ माने फेरनाय रावखौ फोसाबनाय बे बेलायाव जिखिनि दिनै खामानि मावदों बे खामानि मावनाया जोबोद बाख्नायथाव। मानोना जों दिनै नुनो मोनदों जे जोंनि रावा दिनै भारत माने कनस्टिटिउसननि 8 सिडिउलाव जेरानिखि 2003 BLT एकर्ड बे एकर्डनि गेजेरजों बेयाव माने जों गनायथि मोनदों आरो गनायथि मोननाय लोगो लोगो जोंनि लिरगिरि बिथांमोना भारत सरकारनि साहित्य एकाडेमि बान्था मोननो थाखाय माने सक्षम जादों। बेबायदिनो जोंनि जिल्लायाव माने 4 बान्थागिरि दङ साहित्य एकाडेमि बान्थागिरि बिथांमोना मुस्रि डक्टर हिमन्त मुसाहारि, अरबिन्द उजिर, ऋतुराज बसुमतारी आरो रत्नेश्वर स्वर्गयारी बिथांमोना नार्जारी बिथांमोना। दा बे खेबाव आं बिथांमोनखौ बे गोदान बोसोर माने फैबाय थानायखायनो बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर लाखिबाय। आसा लाखिदों बेबायदि मोजां सोरजिलु सोरजिनानै साहित्य जौगानाय बिथांमोना मोजां खामानि मावगोन। बान्था मोनगिरिया बान्थाखौ आजावफैनो हायाखै। बेजोंनो दाखालि मोनसे गिरिम्बा बर' बिजों गेजेर फरायसालिनि 15 सोरजिना बर'आ 16 नभेम्बराव दङब्ला फैनांगौ 16 नभेम्बराव बर' साहित्य समाज आरो गैयाब्ला बेनिखायनो बेखौ जोंनि राव जोङो हारिमुनि थाखायनो जों जितु आन्दोलन खालामदोंमोन गिरिम्बा बे बर' राव बिजों गेजेर हारिमुखौनो जों बिश्व दरबाराव प्रतिष्ठा खालामनो थाखाय फरायसालिनि बर' फरायसा गाहाय फोरोंगिरिनि आखायाव बर' साहित्य सभानि बेखौ दैथायहरनाय जागोन। हाबाफारि मोनसे हारिमु आफादनि जि दिन्थिफुंनाय सेलाबर गुदि बर' थुनलाइ आफादनि आं सानो जों आन्दोलननि जोहै गेजेरजों बेनिखायनो दानायनि बै समाव आगानसे जों माने आजावनो हादों। हादों। मानोना बे मेलाव भारतनि गाहाय मन्त्रि बान्था होनाय नरेन्द्र मोदी बिथाङा हाबाफारिखौ आङो दा ससियेल मिडिया एसेयावनो जोब्बाय होननानै फोसावबाय। लोगो लोगोनो बिनि उनाव फलोवार्सआ बहुत दं। दा बेनिखायनो बे दोंसे गेजेरजों गानजों बिनि फलोवार्सआ जेला फल' हानजा खालामबाय मोसानाय दङ। बेखौ जेला नायबाय बेखौ जेला खोनासंबाय बेजोंनो जों बुंनो हायो हावराघाट जे बिथांनि आनसलिकनि गेजेरजों मोसाखावरिखौ फोसाबफैनो थाखाय आङो गुरै खावलायबाय। बे स्पिचनि गेजेरजों जोंनि राव हारिमुआ बिश्व दरबाराव एसेब्लाबो बेरखांदों बेयाव। दा बेनिखायनो साहित्य सभानि जि साननाय बे जाफुंसार जादों। बर' फरायसा आफादनि जि साननाय राव हारिमु दानायनि बे सिमाङा एसेबाबो जाफुंसार जादों। दा बेनिखायनो आं बिथांमोनखौ बेबायदि हाबाफारि लानायखाय बहुत हावराघाट आनसलिकआ गैथ'आनो रेडि। गोदान बेनिखायनो बोसोरनि थाखाय बयनोबो दक्षिण बरगंगा गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। बिहामजो